जोङो गोलाव बोसोर आन्दलन खालामबाय बर' हारिया। बे समाव मा जादों? जोंनाव रागा जोंनाय, गिनाय, बोराबनाय, खारखोमानाय, बागदावनाय बेबायदिसो परिस्थिति नङामोनबा? नै मिलिटारि फैगौनो, नै पुलिस फैगौनो, नै उमुगा उरि जाबायनो, रावनिबो गोसोआव खुसि गैयामोन। मोसानाय गैलामोन जोंनाव, गेलेनाय गैलामोन जोंनाव, सावरि बादालि जानोबो ओंखारनो हालामोन जोंनाव। हाबा हुखा जायोब्लाबो स्रोद स्रोद जाखोमानांनाय जादोंमोन। जोंनि गथ' गथायफ्रा गोसो होसारनानै स्कुल कलेजाव थांनो परिस्थिति गैयामोन। दा बेफोरनि थाखाय मा जादों? जोंनि बर'फोरनि महर मोखां अरहे अरहा, मिनिनो रोङै, मेगन जाखर जाखर बेबायदि अबस्था जादों। जोङो बर' हारिया, जों जे बुङो मोनसे गिदिर हारि, बर' हारि गिदिर हारि, गेरेमसा हारि दानायनि जि जोंनि साननाय, बे साननायखौ जाफुंहोनो थाखाय धोरोमनिफ्राय लानानै सिक्का, अर्थनिति, जोंनि साननाय हनाय, जोंनि गेलेनाय, मोसानाय, खननाय, दामनाय देनाय समग्र फिल्डआवनो दिनै मोनसे दाफुंनायनि खामानि सोलिबाय थादों। जोङो गोलाव बोसोर आन्दलन खालामबाय बर' हारिया। बे समाव मा जादों? जोंनाव रागा जोंनाय, गिनाय, बोराबनाय, खारखोमानाय, बागदावनाय बेबायदिसो परिस्थिति नङामोनबा? नै मिलिटारि फैगौनो, नै पुलिस फैगौनो, नै उमुगा उरि जाबायनो, रावनिबो गोसोआव खुसि गैयामोन। मोसानाय गैलामोन जोंनाव, गेलेनाय गैलामोन जोंनाव, सावरि बादालि जानोबो ओंखारनो हालामोन जोंनाव। हाबा हुखा जायोब्लाबो स्रोद स्रोद जाखोमानांनाय जादोंमोन। जोंनि गथ' गथायफ्रा गोसो होसारनानै स्कुल कलेजाव थांनो परिस्थिति गैयामोन। दा बेफोरनि थाखाय मा जादों? जोंनि बर'फोरनि महर मोखां अरहे अरहा, मिनिनो रोङै, मेगन जाखर जाखर बेबायदि अबस्था जादों। नाथाय दिनै गोदान मोनसे परिस्थिति फैदों जोंनि बे हालामाव। आरो बे समाव बेखायनो जोङो बर' हारिया, जों जे बुङो मोनसे गिदिर हारि, बर' हारि गिदिर हारि, गेरेमसा हारि दानायनि जि जोंनि साननाय, बे साननायखौ जाफुंहोनो थाखाय धोरोमनिफ्राय लानानै सिक्का, अर्थनिति, जोंनि साननाय हनाय, जोंनि गेलेनाय, मोसानाय, खननाय, दामनाय देनाय समग्र फिल्डआवनो दिनै मोनसे दाफुंनायनि खामानि सोलिबाय थादों। 30 बोसोर आगोल 10 बोसोरखौ मोनसे जुग होननानै बुङो। जुग मोनथामनि आगोल बाथौ धोरोमा माबायदिमोन नोंथांमोनहा एसे गोसोखां। जोंनाव मन्दिर गैयामोन, गोबां खोथा दान्थे दुन्थे जालायोमोन। फारौसो हाथारनांगौ, दाउसासो हाथारनांगौ, बोरमासो दाननांगौ, अमासो दाननांगौ, मन्दिर लुना बेबायदि गैया, बर'फ्रा ओरैसो फुजियो ओरैसो फुजियो, गोबां धरनि जायोमोन बिशृंखल। नाथाय दिनै बे बाथौ धोरोमा बबे पर्यायसिम सौफैखो जोंनि मेगनावनो, नङा होमबा? दिनै बाथौ धोरोमा बिराद सुन्दर मोनसे धोरोम जाबाय आरो बेखौ जोङो फोसाबबावगोन। जोंनाव मोनसे लिरनाय बिजाब गैयामोन धोरोमनि सायाव। गुबुन धोरोमफोरना जेरैहाय खृष्टानफोरना बाइबेल दङ, जेरै हिन्दुफोरना रामायण, महाभारत, भागवत, गीता बायदिसिना दङ। जोंना बाथौफोरनाव बे रोखोम लिरनाय लेखा गैयैलाय जोंनि आलासिया फैबाय हनै धनन्जय बसुमतारी EM, बयबो खेबसे आफा खबनानै हो। बे लिरनाय गैयैनि खार'नाव जोंनि चिराङाव फुजिनाया आलादा, हौरै दुधनैथिं फुजिनाया आलादा, अबेबा उदालगुरिना आलादा, बेबायदि जायोमोन। नाथाय दिनै जोंनि गेजेराव जोबोद गियानि सानसुमैफोर फैबाय। बिथांमोनहा मोनफा मोनफा बिजाब लिरबाय। गथ' जन्म जायोब्ला मा खालामनांगौ, मानसि थैयोब्ला मा खालामनांगौ बर' समाज हिसाबै। नाथाय दिनै गोदान मोनसे परिस्थिति फैदों जोंनि बे हालामाव, आरो बे समाव बेखायनो जोङो बर' हारिया, जों जे बुङो मोनसे गिदिर हारि, बर' हारि गिदिर हारि, गेरेमसा हारि दानायनि जि जोंनि साननाय, बे साननायखौ जाफुंहोनो थाखाय धोरोमनिफ्राय लानानै शिक्षा, अर्थनीति, जोंनि साननाय हनाय, जोंनि गेलेनाय, मोसानाय, खननाय, दामनाय देनाय समग्र फिल्डआवनो दिनै मोनसे दाफुंनायनि खामानि सोलिबाय थादों।